नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। दिनैहाय आंनि माने जोंनि आरोना बिरादनो स्पेशल दिन दिनैनि दिना। नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखाबाय नङा होमबा? बेनिखायनो आंबो दिनैहाय एसे देलायबाय आरोना। जिहेतु स्पेशल दिन बोरै देलायालासिनो थानो नङा होमबा? दिनैनि दिनावनो बेबायदिनो एकदम आरामनो देलायनानै जिहेतु हाबाखौ जादोंमोन दिनै सेप्तेम्बरनि 19 तारिख जोंनि एनिभार्सारि। ओमफ्राय एसे देलायबाय आंबो, ओमफ्राय फुङावनो नै दायो ब्लग बानायबाय आरोना। बयबो नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम, आरो बयबो उइस खालामहरबानो जाबाय आरोना, जाहाथे जोङो मोजाङै मोजां संसार जालांनो हायो। बे 6 इयार्सआथ' मोजाङै मोजां बारलांबाय, नै दायो दिनै 7 इयार्स पुरा जाबाय आरोना, कमप्लिट। स' बयखौबो आङो आसा खालामबाय जोंखौ मोजां मोजां बोर हरगोन, मोजां मोजां आशीर्बाद हरगोन, बा मोजां मोजां उइस खालामहरगोन होननानै आङो आसा खालामबाय आरोना बयनिसिमबो। आरो गोबाङानो खालामहरखादों दहाय फुंनिफ्रायनो वाट्सएप, फेसबुक जेरावबो आरोना। स' थेंक इउ स' माच गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो आंनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरबाय आरोना। ओमफ्राय नायलांदो दा जोङो दा फुंनि सम नालाय एनिभार्सारिनि एकदम स्पेशल पास्ता संनानै जानो नागिरदों आरो। दिनैथ' मंगलबार नालाय गासिबो निरामिससो जाजोबसिगोन। पास्ता एवनोसै, साहा लोंनोसै, ओमफ्राय आलासिबो सासे दंफैयो। नायलांदो नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम बयबो सनाफोर। पास्ताखौ रुना लाग्रोनोसै आरोना, दै हरनानै दसे ओरैनो रुदबनोसै, बिनि उनाव एवगोन आरोना लोगोफोर। आंना मबाइलाबो चार्ज गैयाहाय, एकदमबारे पावार बेंकआव होनानैसो भिडिअखौ लागासिनो आङो नै, जारलासो। पास्तायावथ' एसे सामब्राम बानलु बुरजाबासो मोजां ना लोगोफोर। बानलुखौ बारा होआहाय ना, बारा जानो हाबाङा नालाय जोङो बानलु। ओमफ्राय सामब्रामखौ एसे फरा होनोसै आरोना। उदैयाल'हाय बारा बानलु बेखौनोथ' आंथ' हाबांखाया बारा। सामब्रामखौ लेमना लाग्रोनोसै आरामनो, ओमफ्राय सुहैनोसै। बारा माने बाराद्राय फेग्लेग्ले जालायनाय रुबाथाय पास्ताखौ गोथाव मोनजाया। बेखौनोथ' जाबाय खोमा एसेल' रुनांगौ, मानो होनबा एवफिनखागोन नालाय जानायाव माने एसे गोथाव मोनजाया आरो। बाराद्राय फेग्लेग्ले जालायनाय रुबाथाय एसेल' रुनांगौ, एसे रुदबनांगौल'। नै पास्तायाव होनो हानानै लाबाय आरोना लोगोफोरनि। ओमफ्राय लोगोफोर दायो दैया सरगारजोब्बाय आरोना, एवनोसै गोथावनो। पास्ताखौ हरनोसै। आङो दानि रुनायाव संख्रै हालदै हराखैमोन नालाय, दा हरनोसै आरोना। हालदै मोनबाय दायो लोगोफोर। नै पास्ताया मोनबाय आरोना लोगोफोर, पास्ता। ओमफ्राय नै नेंखि लाबाय एसे। ओमफ्राय दा फुंनि सम नालाय नै लाल साहा फुदुंनानै लाबाय आरोना। लाल साहा, नेंखि, पास्ता, एनिभार्सारि स्पेशल। जानोसै लोगोफोर। माबायदि जादों पास्ताया? आं जायाखैनो बायदि जादों। जानाय नायनाय जानोथ' गोथाव दं। गोथाव जाखादोंना? गोलोमफुलायबाय आं पास्ता एवनायल'आवनो। गोथावथार जामारदों ना पास्ताया, बोरैबा ग्रोब नङा। संख्रिखौ एसे बारा जानाय बायदि मोन्दोंमोन आं, खिन्थु जायासै ना, ग्रोब जाखादों। जायाखै, बारा हरनाय बायदि मोन्दोंमोन आं। ग्रोब जादों।
नोंथांमोनाथ' मिथिनो लुगैखागोन हाजबेन्डखौ मानो नुवाखै होनना सोंखागोन नोंसिनि गुमैखौ खुसिबो ओमफ्राय एसे दुखुबो आरोना मानो होनबा दिनै जोंनि 7 years एनिभार्सारियाव दिनैनि दिनाव आंनि हाजबेन्डआ न'आव गैया आरोना बेनि थाखाय एसे दुखुबो ओमफ्राय थेवबाबो जेबो नङा उपाय गैया एबारथ' सिम्पोल बेबायदिनो थांसिगोन जेबो बिदि सेलेब्रेसन खालामनो हानाय नंला मानो होनबा जाय थानांगौमोन बेनो गैयाबा न'आव नङा होमबा लोगोफोर बेनि थाखायनो आरोना एबार जेबो बिदि केकबो काट खालामनो हानाय नंला आरोना लोगोफोर नेक्स्टआव नाजागोन मोजाङैनो फैगौआव मोजाङैनो नाजानोसै आरोना ओमफ्राय दा जाग्रोनोसै उनाव रायलायनोसै लोगोफोर दे नोंथ' नायखागोन डिउटियाव थाबाबो जिउ आं मिन्थिखायो फुङावथ' आङो नोंखौ विश खालामखादोंआनो नोंथ' बावनानै दंखायोमोन बावना दंबावोमोन इयो आं फुंनि 5टायावनो फन खालामनानै विश खालामहरदों ओमफ्राय आरोबाव फिन खेमसे हेपि एनिभार्सारि जिउ नों नायखागोन आं मिन्थिखायो डिउटियाव थाबाबो गोसोखांदों मिस इउ जिउ ओमफ्राय लोगोफोर गैया आरोना नोंसिनि गुमैया न'आव दिनैहाय नङाबाथ' नोंथांमोना दासिमहालागै नुसिगौमोन उपाय गैया जों संसार जानाय मानसि नालाय अबावबा समाव खायसे स्पेसियेल दिनबाबो माने एंगारनांगौ जायो आरोना स्पेसियेल दिनबाबो दोनथ'नांगौ जायो उपाय गैया जों दा संसार जानाय मानसि जेन'बा मावनांगौ खामानिबो गोबां थायो नालाय जोंफोरबायदि मिडल क्लास फेमिलिनि मानसियालाय अबावथो जेन'बा जेराव गोसो जि गोसो मोनफ्रोमबो स्पेसियेल दिनखौनो मानिजोबनो हाया आरो थेवबाबो आं दुखु नङा आरोना लोगोफोर आं बुजियो गावनि खामानिनि थाखाय बा आंनि थाखाय बा न'खरनि थाखाय उनावहाय जाहाथे मोजाङै सोलिलांनो हायो बेनि थाखायसो नाजागासिनो नालाय ओंखायनो आङो दिनैनि दिनाव आंनि हाजबेन्डआ गैयाबाबो दुखु नङा आरोना गोसोखांदों मिस खालामनायालाय खालामदों आरोना मानो होनबा एसेबां गोबाव जाबाय दिनैनि दिनाव गैयिखौ गोसोखांदों आरोना लोगोफोर मानो होनबा बिदिथ' गैयि जाफेरा एनिभार्सारिफोरबा बार्थडेफोरबा दिनै गैया आरो दिनैनि दिनाव थाबैनो नुनो मोनगोन थाबैनो फैगोन बियो ओमफ्राय बेखिनियानो माथो बुंबावनो नोंथांमोनजों ओमफ्राय दा जालायनांसिगोन संलायनांसिगोन नै अखाबो एसे फ्रि फ्रि हानो नागिरदों आरोना बोथोरा एसे थान्दा जादों जोंनि हाबा जानाय दिनावबो नै बेबायदिनो बोथोरमोन आरोना ओमफ्राय अखा हादोंमोन आरोना बिदिनो एसे थिग बिदिनो नै दा दिनै फिन आरोबाव जोंनि दिनैनि हाबा जानायनि सानाव एसे अखा दोमैलुलु ओमफ्राय फ्रि फ्रि हागासिनो आरोना एकदम एखे आरोना एकदम गोसोखौ एखौनो मोन्दों आरोना फिलिंसखौ आगोल जेरैबायदि जादोंमोन दिनैनि दिनाव हाबाखौ बिदिनो आरो अखा दोमैलुलु नै एसे जेनेबा थान्दा आरोना बोथोरा ओमफ्राय गोसोखाङो आरोना लोगोफोर जिउआव बयनिसायबो स्पेसियेल दिना सासे हिन्जाव मानसिनिया गोसोआव थानाय स्पेसियेल दिन जाहैबाय जिहेतु नाजानोसै इसोरनि अननाय आरो नोंथांमोननि अननाय मोनलांबाय थायोबा उनफोराव मोजांनो खालामनो नाजानोसै आरोना थांनाय बोसोरावबो आं बांद्राय गेदेर खालामनो हायाखै ओरैनो लोगोफोरखौ लेंहरनानै मानासाव कहुवा रिजर्टआवनो होदोंमोन आरोना पार्टिखौ एबार जानाय नंला बयखौबो आङो बयनिसिमबो निमाहा बिबाय आरोना लोगोफोरनिसिमबो गोबाङानो आंनि एनिभार्सारिखौ मिथिगौ दिनै होननानै बयबो उइस खालामहरदों बिनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर आरो अननाय जासिहरबाय खिन्थु बिदि आं जेबो लेंहरासै आरोना हाजबेन्ड गैयिनि थाखायनो लोगोफोरखौल' नङा आंनि न'नि जेसेबांखिनि रिलेटिभ्सफोर दङ जेसेबांखिनि आलासिफोर दङ आगैमोन आब'मोन रावखौबो आं खबर होआखै आरोना लोगोफोर ओमफ्राय गाज्रि मोननो नांला नोंसिनि गुमै गैयिनि थाखायनो आङो लेंनाय जायासै आरोना उनावहाय मोजांनो लेंसिगोन उनफोराव नाजानोसै आरोना जेसेबां हायो ओमफ्राय आङो ब्लगखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर
अखाबो हानोसै नै ओमफ्राय आलासिबो सासे दङ ओंखाम ओंख्रि संनोसै जाहोनोसै आरोना लोगोफोर गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जोबजासिम नायनायनि थाखाय थै माबा नुवानो नोंखौ माथो स्रां स्रां नुसोना खोमसि जायाखै माथो खोमसि जायाखैनो होनदो स्रां स्राङैनो दं एनिभार्सारिखौ गोसोआव गैमाथारामोन माबायदि नोंलाय मानसियालाय गावनि हाबा जानाय दिनखौनो गोसोआव थालायो ओमफ्राय दा मा होनो स्क्रिन रेकर्ड खालामबाथाय ओमफ्राय बै नोंनि माथोखौ मानो खोनाया आंनिखौल' मानो खोनाबाय थायो दहाय जे रायलायदोंमोन ना बेखौ आङो स्क्रिन रेकर्ड खालामदोंमोन आरोना नायनो होननानै ओमफ्राय आंनि रायलायनायखौल' खोनाबाय थायो ओमफ्राय नोंनिखौ खोनाया बेखौनोथ' आङो रेकर्ड खालामना नायबाय दंमोन दहाय नै इसे आगोलाव नों हरनाया आं दानना हरफिननाया रेकर्ड खालामनानै खोनासंदोंमोन जायोना जाया खोनाथारा ओमफ्राय आंनिखौल' खोनाबाय थायो